So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों एडभान्स मेथ्सनि एक्सारसाइज नम्बर 3.1 थामहिनबा चैप्टार 3 नि दा चैप्टार 3 नि जोङो बे सिगांनि कुइसनफोरखौ सावरायदोंमोन जोंहा आद्रा थानाय कुइसनखौ जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायफिननाय जागोन दा बेवहाय जोंहा कुइसन नम्बर 9 खौ जोङो बानायनोसै दा कुइसन नम्बर 9 दा 9 नि सलुशना बोरै जागोन दा बेवहाय मा होनाय दङ गिबियावनो बेवहाय आं कुइसनखौ लिरनानै होग्रोनोसै 2n plus 7 is less than बेनिफ्राय दङ n plus 3 whole square comma n belongs to n थामहिनबा नैबे n नोंथांमोना बेवहाय n नुनो मोनदों बेयो गासैबो मा नेचारेल नाम्बार होनना बुङो मिथिंगायारि अनजिमा दा जोङो मा हमगोन बेवहाय लेट मा हमगोन जों दा लेट जों सिगांनि बायदिनो मा लिरनो हायो बा sn let sn equal to बेखिनिया जोङो बेखौ हमनोसै स' बेखिनिया मा जोंनिया बे 2n plus 7 बेनिफ्राय is less than बे n plus 3 स्क्वायर दा बेबायदि दङ जों बेखौ हमबाय बेनिफ्राय नेयाव नोंथांमोना इकुवेल होनो नाङा जों बेवहाय इकुवेल होनो नाङा जास्ट बिदि लिरबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामो दा नेक्स्ट जोङो फज'नोसै जेब्ला n इक्वल टू 1 जायो दानिया लेफ्ट हेन्ड साइडआव बे दङ आरो नैबे बे सिननि नैबे राइट हेन्ड साइड आरो बे जाबाय लेफ्ट हेन्ड साइड दा लेफ्ट हेन्ड साइडखौ जोङो गिबियाव दिहुननोसै लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ 2n plus 7 बेबायदि दङ स' जोङो बेखौ 1 फज'दो n नि जायगायाव 2 into 1 plus 7 बेनिफ्राय मा मोनखो नैबे 2 plus 7 बेनिफ्राय बे जाबाय 9 जाबाय आरो राइट हेन्ड साइडआव जों मा मोनगोन राइट हेन्ड साइडआव बे जाबाय राइट हेन्ड साइड इक्वल टू n plus 3 होल स्क्वायर बेनिफ्राय बेखौ फर्मुलायाव लांनो हायो जों आरो फर्मुलायाव लाङाबाबो जों डाइरेक्टलि बेवहाय मानखौ फज'ना हो स' मानखौ जों फज'नोसै n नि माना जाबाय 1 plus 3 स्क्वायर बेनिफ्राय मा जाखो बे जासिगोन 4 नैबे 4 जागोन होनबा जों मा लिरनो हायो बेवहाय 4 स्क्वायर आरो 4 स्क्वायर खालामबा जों मा मोनगोन 16 दा 9 आरो 16 खौ कम्पेयर खालामना नाय मा मोनसे देरसिन 16 आ देरसिन आरो 9 आ जाबाय उन्दैसिन बेखायनो मा जादों नैबे जाबाय therefore left hand side is less than right hand side होननानै जोङो लिरनो हायो बेवहाय बेनिफ्राय लिरनो हादो जाय सैथो दा जोङो फार्स्ट कन्डिशनखौ जोङो चेक खालामखांबाय बे जाबाय नोंथांमोना बेवहाय नाम्बार 1 लिरनो हायो फार्स्ट कन्डिशनखौ जों चेक खालामबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो के हमनानै बानायलायनोसै स' नेक्स्ट नाम्बार 2 नोंथांमोना मा लिरनांगोन नाम्बार 2 जाबाय बेवहाय लिरनांगोन हमनाय जाबाय बिदि लिरफिननांगोन हमनाय जाबाय SK आ सैथो SK आ सैथो जाहाथे बेवहाय मा नुदों 2n नि जायगायाव k जाबाय 2k plus 7 is less than बेनिफ्राय k plus 3 होल स्क्वायर बेबायदि नोंथांमोना लिरनांगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम दानिया फारनैथिंजायबो k plus 1 दाजाबनानै मोनो दा नैबे लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइड जों फारनैथिंबो मा k plus 1 दाजाबब्लाथाय मा मोनगोन स' जोङो दाजाबना होनोसै दा मा मोनगोन therefore बेवहाय लिरफिननाय जोङो SK plus 1 जोङो मा मोननो हागोन दा स' जोङो बेखौ मोननो हागोन नैयाव मा फज'गोन दा बेवहाय जोङो बेखौ फज'दो 2 बेनिफ्राय k नि जायगायाव मा फज' k plus 1 बेखौ फज'दो बेनिफ्राय plus 7 बे जासिगोन आं बेखौ मा ब्रेकेटाव लाखिनोसै बेनिफ्राय is less than नैबे मा जासिगोन आरो स' बेखौबो जोङो बिदि लिरनो हायो k नि जायगायाव मा फज'गोन k plus 1 आरो बे जाबाय plus 3 दा बेबायदि जासिगोन बेवहाय जागोन स्क्वायर दा बेबायदि मोनबाय बेनिफ्राय जों दा लेफ्ट हेन्ड साइड थामहिनबा नैखौ जोङो
लाग्रोनिसै आरो जोङो बेखौ लाग्रोबा मा मोननो हागोन दानिया लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ नैबे 2k + 1 बेनिफ्राय +7 दङमोन दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखौ इनटु खालामदो 2k + 2 बेनिफ्राय नैबे जासिगोन 7 जाबाय बेनिफ्राय मा मोनखो 2k + 2 जों 7 जों प्लास खालामबा मा जोङो 9 मोननो हाबाय दा बेवहायनो स्टप खालामथ'ना दोनथ' बेनिफ्राय जों दा नैबे राइट हेन्ड साइडनिखौबो जोङो दिहुननोसै स' आं राइट हेन्ड साइडखौ नैथिंजाय दिहुनना होनोसै नोंथांमोना सिङाव बानायलांबाय थाबानो जाबाय राइट हेन्ड साइडआव मा नुनो मोन्दों जोङो बेखौ नुनो मोन्दों स' बेयो मा जागोन डाइरेक्टलि आङो बेखौ मा खालामनो हायो के नैबे 3 जों 1 जों प्लास खालामबा मा जागोन बे 4 जाबाय आं बेबायदि लिरखाबाय स्क्वायर बेनिफ्राय दा नैबे मोनसे फर्मुला जाना दङ दा स' मा फर्मुलाया a + b होल स्क्वायर बेवहाय लांदो k स्क्वायर प्लास बे जासिगोन 2 × k × 4 प्लस 4 स्क्वायर बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो k स्क्वायर प्लस बे जासिगोन बेसेबां 8k + 16 दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन नैबे नोंथांमोना लेफ्ट हेन्ड साइडआव मा नुनो मोन्दों 2k + 9 स' जोंबो बे मोनसे राइट हेन्ड साइडआव नैबे 2k + 1 9 खौ जोङो माबोरै मोननो हागोन स' बेखौ जोङो माबायदि लिरनो हायो जों नैबायदि लिरनो हागोन k स्क्वायर प्लस बेनिफ्राय 6k + 7 ब्रेकेट होनानै बेनिफ्राय 2k + 9 जोङो लिरनो हायो आरो नोंथांमोना बेखौ जुदि प्लास खालामबा जोङो नैखौनो मोनगोन आं जास्ट नैबे 2k + 9 खौ दिन्थिनो थाखाय जोङो बेबायदि खालामना होनो नांगोन जोङो 2k + 9 खौ दिन्थिना होनो नांगोन आरो नैखौ 6k जों 2k जों दाजाबबा जों 8k खौनो मोनो 7 जों 9 जों दाजाबबा जोङो 16 खौनो मोननो हायो दा बेनिफ्राय जों मा बुजिखो नैबे लेफ्ट हेन्ड साइडआ नैबे राइट हेन्ड साइडनिख्रुइ मा फिसासिन दा बेखौ जोङो लिरना होनो हायो therefore left hand side is less than right hand side दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय बै सायाव नायदो दानिया स' सायाव जों मा लिरनो हागोन नै सायाव नोंथांमोना बेबायदि लिरना लानो हासिगोन नोंथांमोना सिङाव लिरलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय आरो जोबथारनायाव लिरना होदो स' जोबथारनायाव सिगांनि बायदि लिरना हो नुबायदि बिदि लिरबानो जाबाय नुबायदि sk + 1 आबो सैथो जों मा k + 1 होनायाव मा लेफ्ट हेन्ड साइडनिखौ राइट हेन्ड साइडनि फिसा मोननो हाबाय बेखायनो मा नुबायदि sk + 1 आबो सैथो बेनिफ्राय लिरबावनो होनो हायो फावसिथा आदब बादियै SN आ गासै n belongs to n नि थाखाय सैथो दा जोबथारनायाव बिदि मोजाङै लिरना होब्लानो जासिगोन दा बेनो जाबाय कुइसन 9 नाम्बारनि सलुशनमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 खौ जोङो नायनोसै स' कुइसन नाम्बार 10 आबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ हाखागोन खोमा थेवबो आं बे कुइसन नाम्बार 10 खौ बानायनानै होनोसै नोंथांमोननो दा गिबियाव मा दङ बेखौबो जोङो बेबायदिनो बानायलांबाय थाबानो ओंखारगोन दा गिबियाव नोंथांमोना मा लिरगोन नांगोन बेवहाय कुइसन नाम्बार 10 आव मा दंमोन सोंनायाव जाबाय 2 to the power n बिदि दंमोन 2 to the power n बेनिफ्राय मा दङ is greater than n बेनिफ्राय मा दङ n belongs to बेबायदि दङ n आरो बेवहाय बे जासिगोन मा पावारसो नोंथांमोननि बिजाबाव मा दङ बे पावारसो जानो नांगोन कुइसन नाम्बार 10 आ बेवहाय 2 to the power n बेनिफ्राय मा दङ is greater than बे सिना जाबाय greater than बेनिफ्राय n बेनिफ्राय n belongs to मा दङ n दङ दा नैबे जाबाय पावारसो दै बे दा बेयो मा जागोन दा नोंथांमोनना बेबायदिसो दङ 2n बेबायदि दङ नैबे मा पावारसो जानो नांगौ नोंथांमोननि बिजाबाव एसे मिस्टेक जानानै दङ बेनिफ्राय जों नेक्स्ट मा लिरनो हायो बेखौबो जोङो लेट हमनानै लाबानो जाबाय लेट बा SN जोङो बेखौ हमनोसै 2 to the power n बे जासिगोन n बेनिफ्राय दा गिबियावनो जोङो मा फज' जोङो चेक खालामना नायग्रोदो बेखौबो
ट्रु नंगौना नङा जेब्ला 1 नि थाखाय जेब्ला n इक्वल टू 1 जायो जों मा खालामगोन दा लेफ्ट हैंड साइड को चेक खालामग्रोदो लेफ्ट हैंड साइडआव मा दङ 2 टू दी पावर n दङ बेनिफ्राय 2 टू दी पावर 1 मा मोनखो 2 मोनबाय आरो राइट हैंड साइडआव जों मा मोनगोन राइट हैंड साइडआव बेवहाय मा दङ n दङ स' मा जागोन 1 जागोन दा 2 आरो 1 बे मोननैनि मादाव माबे देरसिन नैबे राइट लेफ्ट हैंड साइडआव थानाय देरसिन स' मा लिरनो हागोन देयरफॉर लेफ्ट हैंड साइड इज ग्रेटर देन राइट हैंड साइड जाय नोंथांमोना बिदि लिरदो जाय सैथो होनना जों लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नाम्बार 2 माबायदि खालामगोन दा स' नाम्बार 2 नाबो बिदिनो जोङो सेम टू सेम बानायनांगौ हमनाय जाबाय बेफोरबायदि लिरफिनबानो जाबाय नाम्बार 2 आव स' आं गोजौआव नाम्बार 2 खौ बानायना होनोसै बेनिफ्राय नाम्बार 2 नोंथांमोना लिरनो हागोन हमनाय जाबाय बेवहाय लिरबानो जाबाय एस के आबो सैथो जाहाथे एस के बेनिफ्राय मा मोन दङ बेखिनिया 2 टू दी पावर के इज ग्रेटर देन बे मा जागोन के जागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम फारनैथिंजायबो जों मा दाजागोन के प्लस 1 दाजाबनानै मोनो स' के प्लस 1 नोंथांमोना दाजाबब्ला मा मोननो हागोन दा स' बेनिफ्राय मा मोनगोन जों दा नेक्स्ट स' नोंथांमोना बेखौ लिरनो हायो बेनिफ्राय दानिया मा मोनगोन जों दा बेबायदि लिरना होब्लानो जाबाय 2 टू दी पावर के इज ग्रेटर देन सिगांनि जों रुजुनो एसे नैबे आलादा जागोन एसे नैबे 10 नाम्बार ना बे जागोन बेनिफ्राय के इमप्लाइज अफ जों मा लिरनो हायो 2 टू दी पावर के प्लस 1 बेनिफ्राय इज ग्रेटर देन 2k बेनिफ्राय जों मा लिरनो हागोन 2 टू दी पावर के प्लस 1 बेनिफ्राय जों लिरनो हायो बेखौ के प्लस के जों लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 2 टू दी पावर के प्लस 1 इज ग्रेटर देन के प्लस के इज ग्रेटर देन एंड इक्वल के प्लस 1 बेनिफ्राय बे माबोरै जाखो सिन्स मा 1 is less than and equal k जों बेनिफ्राय जों बेखौ मोननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जों मा खालामगोन 2 टू दी पावर k प्लस 1 is greater than and equal k प्लस 1 थामहिनबा जोङो k प्लस 1 ना नैबे 2 टू दी पावर k प्लस 1 is greater than and equal k प्लस 1 जों माने देरसिन जाबाय होननानै जों दिन्थिबाय बेनिफ्राय आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हादो स' जोबथारनायाव दहायनि बायदि लिरनो हादो नैखौ आं सायावनिखौ खोमोरनानै लिरना होनोसै स' बेनिफ्राय मा लिरगोन नुबायदि एस के प्लस 1 आबो सैथो बेखौ लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय फावसिथा आदब बादियै एस एन आ गासै n belongs to n नि थाखाय सैथो दा बेखौ लिरना होबानो जासिगोन बेबायदि बेनिफ्राय नेक्स्ट जों क्वेश्चन नम्बर 11 खौ नायसै स' क्वेश्चन नम्बर 11 आ मा बुंदों क्वेश्चन नम्बर 11 आबो गोरलै दा गिबियाव नोंथांमोना क्वेश्चनखौ मोजाङै बुजिग्रोनांगोन बेवहाय क्वेश्चन नम्बर 11 नि सलुशना मा जागोन दा बेवहाय मा होनाय दङ स' बे जाबाय फैक्टर होनाय दङ फैक्टोरियल n होनाय दङ बेनिफ्राय मा दङ फैक्टोरियल n इज ग्रेटर देन 2 टू दी पावर n। 2 टू दी पावर n
ग्रेटार देन बेनिफ्राय 2 to the power n belongs to n आरो मा होनाय दङ बेवहाय n नि माना मा 4 निख्रुइ देरसिन जानो नांगोन थामहिनबा n नि माना 4 निख्रुइ देरसिन जाब्लासो जों माखौ मोननो हागोन जों बै भेलुखौ नैबे जे फेक्टोरियल n बे कन्डिशना मिलायहोगोन ना दा जोङो बेखौ एग्जाम्पल माने जों बानायब्ला नोंथांमोना हमनो हागोन दा गिबियाव नोंथांमोना बेबायदिनो लिरबानो जाबाय सिगां जेरैबायदि लिरदों बेबायदि लिरनो हायो दा जोङो बेखौ मा खालामो दा बेखौबो जोङो हमबाय बा लेट जोङो sn होनना हमना लानोसै sn बेखिनिया फेक्टोरियल n इज ग्रेटार देन 2 to the power n होननानै जों हमबाय बेनिफ्राय मा खालाम दानिया जोङो मा खालामो दा s1 जोङो 1 फज'गोन नैयाव मा n नि जायगायाव जोङो 1 फज'नोसै स' 1 फज'योब्ला मा मोनगोन बे जासिगोन फेक्टोरियल 1 इज ग्रेटार देन बेनिफ्राय मा जागोन बेवहाय जाबाय 2 to the power मा जागोन 1 जागोन बे स' बेयो मा फेक्टोरियल 1 आ 2 to the power नि गिदिर जागोन ना फिसा जागोन बे स' बे जागोन मा फेक्टोरियल 1 खौ जोङो सेफायबा मा जागोन बेनि रिजाल्टआ 1 दा 1 आ जाबाय 1 आ गिदिर ना 2 आ गिदिर बेवहाय 2 आ गिदिर नैबे 1 आरो 2 खौ कम्पेयार खालामबा जों माखौ गिदिर मोनगोन बे 2 खौ गिदिर मोनगोन बेखायनो नोंथांमोना मा लिरनांगोन बेवहाय सैथो नङा दा सैथो नङा होनना लिरना नां जिहेतु 1 आ मा 2 निख्रुइ उन्दैसो स' सिना माबायदि बिदिखौसो जोङो फोरमायनो हायो बाट बेनिखायनो मा जाया सैथो नङा जागोन बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा फज'गोन जों दा s2 दा n नि जायगायाव जों 2 फज'बा फेक्टोरियल 2 बेनिफ्राय 2 to the power 2 बेबो मा जागोन सैथो नङा जागोन बेबो सैथो नङा दा बेवहायबो मा जादों स' फेक्टोरियल 2 माने मा जोङो 2 into 1 मा मोननो हागोन 2 आरो बेथिं 2 स्क्वायर खालामबा मा मोनगोन बे जागोन 4 होमबा 2 आरो 4 मा मोनसे देरसिन बे 4 आ देरसिन बेखायनो बेबो सैथो नङा जागोन बेनिफ्राय नेक्स्ट s3 जों फज'बाय मा जागोन दा बे जासिगोन फेक्टोरियल 3 आरो बे जागोन 2 to the power 3 दा बेखौ खालामना नायनाय फेक्टोरियल 3 माने 3 into 2 into 1 बे जासिगोन 6 आरो 2 to the power 3 माने मा बे जागोन 8 जोङो मोननो हागोन दा बेबो मा 6 आरो 8 खौ कम्पेयार खालामबा मा बे गासैबो मा रं जागोन सैथो नङा थामहिनबा बेवहायबो जोङो लिरनांगोन सैथो नङा होननानै जोङो लिरनांगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा दङ जोङो n equal to 4 लाना बानायनोसै s बेवहाय 4 लाबाय बेनिफ्राय बेखौ मा 4 आरो बेवहायबो मा जायो 2 to the power जोङो 4 होबाय दा फेक्टोरियल 4 खौ जोङो खालामना नायनोसै मा जागोन बेवहाय जोङो मा मोननो हायो फेक्टोरियल 4 into 3 into 2 बेनिफ्राय मा जागोन दा into 1 दा बे जागोन 12 4 जों 3 जों into बे जासिगोन 2 जाबाय बेनिफ्राय जोङो 24 जोङो मोननो हागोन आरो जोङो बेखौ 2 to the power 4 खौ जोङो मा मोननो हायो बे जासिगोन 2 into 2 into 2 into 2 खालामबा बिदियाव हामनाय स' बे जासिगोन 4 into 2 8 into 2 जोङो मा 16 मोननो हागोन स' नोंथांमोना मा खालामनो हायो बेवहाय जोङो बेखौ मा 2 to the power 4 राव मा खालामनो हायो बे सैथो जागोन स' 2 to the power 4 आव मा मोनखो जोङो सैथो मोनबाय स' बेखायनो जोङो 2 to the power n equal to मा बेखौ लानायाव जोङो सैथो मोनबाय बेखायनो मा खालामनो हायो नोंथांमोना मा लिरनो हायो दा बेनि थाखाय मा जादों 2 to the power 4 जों चेक खालामनानै मा मोनदों जोङो सैथो मोनदों दा बेवहाय नोंथांमोना सैथो लिरनो हायो बाट बेवहाय मा दङ बेवहाय जोंखौ n equal to मा लिरनाय दङ n equal to is greater than 4 जोङो 4 नि गिदिरखौसो लानो नांगोन होनना बुंदों दा नोंथांमोना 4 नि गिदिरखौ लाब्लानो जाबाय बेवहाय मोनसे दिहुननानै 5 बेनिफ्राय बेवहाय मा दङ स' 5 लानो हायो बे जागोन 2 to the power 5 नि थाखाय मा बे सैथो जाखागोन जों मिथिखाबाय नैयाव फेक्टोरियल 5 आबो मा 2 to the power 5 निख्रुइ सैथोखा स' नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो आरो जोङो बेवहाय नैबे मोनसेखौ दानो n equal to 5 खौ नोंथांमोना लानो हासिगोन आरो बेवहाय मानि थाखाय जों 5 सिम दिहुननो लादों जाहोना जाबाय बेवहाय n is greater than 4 4 निख्रुइ देरसिन जानो नांगोन होनना बुंदों दा जोङो नैखौ लासिगोन
दा बेनिफ्राय मा मोननो हायो नोंथांमोना बेखौ फेक्टोरियल 5 फेक्टोरियल नैखौ जुदि फेक्टोरियल 5 को दिहुनोब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन 120 आरो नैबे 2 टू द पावर 5 माने 2 खौ जों खोनबा सानजाबा मा मोनगोन बेखौ जों 32 मोननो हागोन दा 120 32 निख्रुइ देरसिन दा बेखौ मोनबाय जोङो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो नेक्स्ट जोङो हमबाय बेवहाय SK आबो सैथो SK आबो सैथो बेनिफ्राय मा जागोन therefore फेक्टोरियल जोङो मा लिरनो हायो K बेनिफ्राय is greater than 2 to the power K थामहिनबा n नि जायगायाव जोङो K खौ लाबाय बेनिफ्राय स' गोजौनि खांखौ मोननानै मा लिरनो हागोन दा स' बेनिफ्राय जोङो बेबायदि लिरदो दानिया फेक्टोरियल K plus 1 जोङो लाबाय स' फारनैथिंबो मा K plus 1 खालामनानै जों मा मोनो बेनिफ्राय जोङो इक्वल टू मा लिरनो हायो बेखौ फेक्टोरियल K plus 1 माने फर्मुलाया जोंनिया मा बे जागोन K plus 1 बेनिफ्राय बे फेक्टोरियल K जायो फर्मुला स' नोंथांमोना फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो is greater than स' बेयो नोंथांमोननि जा बिजाबाव दङ माव दिन्थिनाय नोंथांमोना बैखौ नायना लाबानो जाबाय बिजाबनिजों बे एसे गोरोबफ्रामो माव दिन्थिनाय बे जाबाय 3.2.5 स' बेखौ नोंथांमोना नायनानै ला बेजों सोमोन्दो गोनां बेनिफ्राय जोङो मा मोननो हागोन स' बे जाबाय आरो नैबे फेक्टोरियल K नि जायगायाव जों मा लिरनो हायो बेखौ लिरबानो जाबाय 2 to the power K खौ लिरबानो जाबाय स' बेखायनो जों मा लिरनो हायो बे जासिगोन K plus 1 बे फेक्टोरियल K नि जायगायाव जोङो 2 to the power K खौ फज'गोन बेखौ फज'बाय बेनिफ्राय जोङो लिरनो हायो स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखौ K plus 1 बेवहाय जासिगोन प्लस 2 to the power K आरो जोबथारनायाव जोङो बेबायदि लिरना होनो हागोन 1 2 to the power K plus 1 बेनिफ्राय जोबथारनायाव लिरदो therefore SK plus 1 नि थाखायबो सैथो बेनिफ्राय लिरबावनो हायो आरो मा बेखायनो फावसिथा आदब बादियै बेखौ लिरदो फावसिथा आदब बादियै SN आबो सैथो स' बेबायदि लिरनानै होनो हायो जोङो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 12 मा दङ क्वेश्चन नम्बर 12 जोबथारनाय कुइसन बे जाबाय सलुशना मा जागोन दा गिबियाव मा दङ बेखौ खनसे लिरसै 1 plus a to the power n बेनिफ्राय मा दङ is greater than and equal 1 plus na जेराव 1 plus a is greater than 0 आरो मा दङ n belongs to n दा बेखौबो जोङो गिबियाव लेट हमना लाग्रोदो sn equal to बेखौ लिरदो 1 plus a to the power n is greater than and equal 1 plus na दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय जोङो सिगांनि बायदिनो बानायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय 1 नम्बराव जोङो बेखौ चेक खालामनो हायो बा बेबायदि जेब्ला n equal to 1 लेफ्ट हैंड साइडआव मा जागोन दा लेफ्ट हैंड साइडआव बे 1 plus a to the power n दा बेवहाय फज'दो 1 plus बे जासिगोन बेसां स' बे जागोन a जासिगोन बेनिफ्राय बे जासिगोन 1 जागोन स' बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो बेखौ 1 plus a जोङो मोननो हागोन बेनिफ्राय राइट हैंड साइडआव जोङो मा लिरनो हायो राइट हैंड साइडआवबो बेखौ जोङो लिरनो हायो बे जागोन 1 plus na इक्वल टू जोङो मा मोननो हागोन बेखौ बे जागोन 1 plus 1 into a स' बे जासिगोन बेबो 1 plus a थामहिनबा बेखौ जोङो मा ग्रेटार देन एन्ड इक्वल होनना बुंनो हादों स' नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो therefore लेफ्ट हैंड साइड
is greater than n equal 1 plus sorry बे right hand side जागोन right hand side तामिनबा ने इक्वल बो जानो हागोन ना बुंदो नैबे लेफ्ट हैंड साइड आरो राइट हैंड साइड जोङो इक्वल मोननो हादों बेखायनो इक्वलसिन आरो माब्लाबा मा जुदि नैबे पावार इनक्रिज खालामलांबाय थायोब्ला जों नैबे लेफ्ट हैंड साइड ना बांद्राय गिदिरबो जानो हागोन ना बुंदो बेखायनो मा ग्रेटार देन n इक्वल बेवहाय फज'नाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट जों मा खालामगोन स' बे थांबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम नेक्स्ट जों मा लिरनो हायो दानिया SK बे जासिगोन मा SK नि थाखायबो सैथो दा बे जासिगोन स' जोङो मा बेवहाय मा लिरनो हायो 1 plus a to the power k is greater than n equal 1 plus ka दा बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय मा खालामगोन जोङो दानिया 1 plus a to the power k plus 1 equal to 1 plus a to the power k into 1 plus a बेनिफ्राय जों मा मोननो हागोन स' बे जागोन ग्रेटार देन n इक्वल 1 प्लस बे जासिगोन सरि बे जागोन ka बेनिफ्राय 1 प्लस a जोङो मोननो हागोन स' बेबायदि जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरनो हायो दा 1 प्लस बे जासिगोन a नैबे मा जासिगोन दा प्लस जोङो मा बेखौ ka जोङो लिरनो हायो बेनिफ्राय जोङो मा लिरगोन दा इक्वल टू 1 प्लस बेवहाय जोङो a खौ कमन लानो हायो स' नैबे जासिगोन मा k प्लस 1 जोङो मोननो हागोन स' बेनिफ्राय जोबथारनायाव मा लिरनो हायो जोबथारनायाव therefore sk प्लस 1 नि थाखायबो बेवहाय लिरनो हासिगोन जोङो सैथो दा बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय आरो जोबथारनायाव लिरनो हाबानो जाबाय स' जोबथारनायाव दहाय सिगांनि बायदि फावसिथा आदब बायदियै SN आ सैथो दा जोबथारनायाव बिदि लिरबानो जासिगोन स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 12 नि फिननायमोन बेनिफ्राय जों दा आद्रा थानाय जा कुइसन बे चेप्टार 3 नि 3.2 खौ जोङो उननि भिडिअ थाबैनो डिसकास खालामगोन थैंक यू स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय